माब्ला आरो माबायदि हाबाफारिया लादों? फैगौ 23 मेआव गरेस्वरनि विष्णु राभा भवनाव प्राय बेयाव 1000 स्टुडेन्टआ बाहागो लागोन आरो गोबां गेदेमा आलासि बिथांमोनखौ जों हांख्रायदों माखासे इनस्टिटिउसननि प्रिन्सिपाल आरो माखासे जायफोर नन पार्सनेलिटिफोर दङ जाहाथे स्टुडेन्टफोरखौ मटिभेट होनो हायो जोङो टप 10 कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोनगिरि बे फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जोङो 23 मे 11टा बाजियाव जों गरेस्वराव बरायनायनि हाबाफारिखौ लादों बयखौबो जों हांख्रायदों गोजोन्थों। क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSE, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query 2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।